खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै होदे लोगोफोर। आरो आंनि सेकेन्ड चेनेलखौबो नोंथांमोना अन्नानै सापर्ट खालामनानै हो लोगोफोर। जेरै फार्स्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाइक शेयार खालामनानै होदों, बेबायदिनो सेकेन्ड चेनेलखौबो अन्नानै लिंकआव थांनानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। दिनैनि गिबि आपडेटआनो जादों जाय बिथांमोननि न'खराव गेस बाहायो, अर्थात जाय बिथांमोनहा गेस बाहायनानै बिथांमोननि गेसआ प्रधान मन्त्रि आवास जि उजाला यजना जायाखै, बिथांमोननि जि गेसआ प्रधान मन्त्रि उजाला गेस जायाखै, बिथांमोना बेखौ बोरै कानेक्सन खालामनानै लानो हायो आरो बे प्रधान मन्त्रि आवास उजाला गेस जायोब्ला नोंथांमोना मा बेनिफिट्स मोननो हायो बेखौ आं नोंथांमोननो फोरमायलांनि। नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि उजाला यजना नोंथांमोननि गेसआ जायोब्ला, नोंथांमोननि न'खरनि गेसआ जायोब्ला नोंथांमोना मान्थलि साबसिडि हिसाबै 300 रांखौ नोंथांमोना मासाव गेस होनायनि मुङै फैसाखौ मोनफिननो हागोन आरो। माने नोंथांमोना 300 रां रेहाय जानो हागोन। जाय बिथांमोननि न'खरनि गेसआ प्रधान मन्त्रि उजाला गेस जायो अब्लासो दै लोगोफोर। नोंथांमोना बबेबा प्राइभेटाव लानाय, बबावबा सोरनिबा दखाननिफ्राय दिहुननाय बे गेसफोरा नोंथांमोननिया बे जाबाय प्राइभेट गेससो। नोंथांमोना बेवहाय प्रधान मन्त्रि उजाला गेस बानायनानैसो नोंथांमोना बेखौ लानो नांगोन। अब्लासो नोंथांमोना नैबे 300 रांखौ मोननो हागोन दै। गुबुन बेबायदि सोरनिबा दखाननिफ्राय बायनाय, सोरनिबा न'खरनिफ्राय लाबोनाय बा सोरनिबा मार्केटनिफ्राय लाबोनाय बेफोरबायदिया बेवहाय बेनिफिट्स मोननो हानाय नङा नैबे 300 रांखौ लोगोफोर। आं बेखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय दे रोखा-रोखायै। नोंथांमोना जुदि प्रधान मन्त्रि गेस दङब्ला नोंथांमोना थाबैनो प्रधान मन्त्रि उजाला गेस बानायनानै लाबानो जाबाय आरो। अब्लानो नोंथांमोना मान्थलि नैबे 300 रांखौ मोनबाय थानो हागोन आरो साबसिडि हिसाबै दे लोगोफोरा। बेखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। दा नोंथांमोननो बे प्रधान मन्त्रि जे उजाला गेस बेखौ नोंथांमोना बोरै कानेक्सन खालामो आं बेखौ आंनि सिगांनि भिडिअआव फोरमायखाबाय। नोंथांमोना आंनि सिगांनि भिडिअआव थांनानै बेखौ बोरै बानायो बेखौ बानायनानै लाहैबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोननि जि न'खराव थानाय जि गेस, बे संग्रा गेसआबो नोंथांमोननिया मा जानो हागोननो, बे LPG गेसआबो नोंथांमोननिया कानेक्सन खालामनानै लानो हायोब्लाथाय नोंथांमोननिया प्रधान मन्त्रि उजाला गेस जानो हागोन आरो लोगोफोर। नोंथांमोना थाबैनो बानायनानै ला, जाहाथे बे 300 रांखौ नोंथांमोना गेस सोनायाव मोनसे रेहाय हिसाबै मोनहैनो हायो। आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ फोरमायखाबाय। गिबियावनो नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइटआव फैनानैबो बानायनो हागोन। नैबे खनायाव दंखायो नै लोगोफोर, दिन्थिनि नैबेवहाय एप्लाइ फर निउ PMAY, बेवहाय कानेक्सन बेबायदि लिरनाय दं। बेवहाय नोंथांमोना थुयोब्लानो नोंथांनि जि उजाला गेस, सिगांनि जि गेस, बे गेसआ अलरेडि नैबे उजाला गेसाव कनभार्ट जागोन आरो, माने कानेक्सन जागोन आरो। नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ फारि-फारि होलांबाय थायोब्लानो, एप्लाइ खालामनानै दोनोब्लानो नोंथांनि जि सिगांनि न'खराव बायनानै लाबोनाय जि गेस, बे गेसआबो प्रधान मन्त्रि उजाला गेस जागोन आरो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना बेबायदि बानायनानै लानो हागोन आरो बेखौ बोरै बानायो आं सिगांनि भिडिअआवबो नोंथांमोननो दिन्थिनानै होखाबाय। नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नायोब्लानो कानेक्सन खालामनानै लाहैनो हागोन आरो। दानिया नैथि आपडेटनि सायाव सावरायनोसैलाय लोगोफोर। नैथि आपडेटआनो जादों जाय बिथांमोननियाव पान कार्ड दं दै, बयनावबोथ' पान कार्ड दंखायो नालाय, बे पान कार्डखौ नोंथांमोना मा खालामनांगोननो, दा बावैनो आधार कार्डजों लिंक खालामथारनानै लानांगोन दै। माजों? आधार कार्डजों नैबेवहाय लिंक खालामथारनानै लानांगोन। पानजों आधार कार्डजों लिंक जाथारनांगोन। नङाब्ला नोंथांमोना जुदि पान कार्डजों आधार कार्डजों जुदि नोंथांमोना लिंक खालामनानै लाया, नोंथांनि पानआबो सानसे समाव रिजेक्ट जाहैनो हागौ आरो नोंथांनि आधार कार्डआबो रिजेक्ट जाहैनो हागौ। बेखौ गभर्नमेन्टआ मोनसे नटिस फोसावनानै होखाबाय। नोंथांमोना पान कार्डजों आधार कार्डजों अलरेडि माने लिंक खालामथारनानै लानो नांथारगोन आरो। अब्लासो नोंथांमोननिया बे पान कार्डआबो थांनानै थागोन आरो आधार कार्डआबो थांनानै थागोन। बे खामानिया गोबावनिफ्रायनो लं डेट होबोबाय दङ, नाथाय गोबाङानो दासिमबो बानायजोबनानै लानो हायाखै। बेनि थाखायनो गभर्नमेन्टआ बिनि डेटखौ फावसायबाय दं दै। थांनाय नैबे 2025नि मायावनो डिसेम्बरनि लास्टआव बियो थारमाने मा जानो लागामोननो,
बे पान कार्ड आधार कार्ड लिंक खालामनाया बन्द' जाबाय होननानै बेवहाय फोसावनानै होदोंमोन दै। नाथाय दा साननैसोनि गेजेराव आरो गोदान आपडेट फैफिनबावगोन नामा बिनि गोदानै माने पानजों आधार कार्डजों लिंक खालामनाया नोंथांमोनाबो बेखौ नायनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामथारनानै लानांगोन दै लोगोफोर। बे एकदमबारे मेन्डेटरिथार। आरो जुदि नोंथांमोना बानायनानै लाया, डेट होनायावबो जुदि नोंथांमोना बानायनानै लायाखै, इयुनाव नोंथांमोना बे पान कार्डजों आधार कार्डजों लिंक बानायनायाव जेसेबां फैसा थांदोंमोन बेनि बांसिन नोंथांमोना बेसेबां होनांगोन 10,000 जुरिमाना नोंथांमोना होनो नांथारगोन दै लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोना फोरमायखाबाय। 10,000 जुरिमाना नोंथांमोना होनो नांगोन, नङाब्ला नोंथांमोननि जि पान कार्डजों आधार कार्ड बियो माने लिंक जानाय नङा। उनाव नोंथांमोना बेखौ 10,000 जुरिमाना खरै होनानैसो बानायनानै लानो नांगोन आरो लोगोफोर। दानिया बे पान कार्ड आरो आधार कार्डखौ बोरै लिंक खालामो बेखौबो आं नोंथांमोननो भिडिअ नांगौब्ला आं नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों दिन्थिहरगोन आरो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों सोंहरबानो जाबाय बे पान कार्ड आरो आधार कार्डखौ बोरै लिंक खालामो आं बेखौ नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव फोरमायगोन। दा दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, नोंथांमोना थाबैनो पान कार्डजों आधार कार्डखौबो लिंक खालामनानै लाथार। आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायखाबाय। थेंक इउ, गोजोन्थों, बाय बाय।